दिनै 27 जानुवारि 2026 आरो दिनैनि बे 27 जानुवारियावनो 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथाया जादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो बिटिआर हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोनसे हिस्ट्रिक डे हिसाबै बेखौ फालिनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनाङै दिनैनि बे जि जारिमिनारि सान बेखौ सनितपुरनि बाथासिपुराव मिरुनाङै फालिदों। बिनिनो गुबुन गुबुन जिल्लाफ्रा गावबा गाव जिल्लायाव दिनैनि बे गोरोबथा सानखौ फालिनाय जादों। बे लेखायैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो खाग्राबारि दखरानि सिङावनो थानाय नैबे जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोनायाव बा गेलेग्रा फोथाराव बे गोथार सानखौ जों फालिदों। आरो बेजोंनो लोगोसे जों बेखौबो मख'नो नांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि बोसोरारि थान्दै जखनथाया उदालगुरियावनो थानाय टंलानि जि सोलोंथाइ फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय जादों 5, 6 आरो 7 फेब्रुआरि 2026। दा बे हाबाफारिनि थाखायनो माखासे सम आरो बोथोरखौ जों नायनानै थासारिखौ जों नायनानै जिल्ला आफादनिबो 51थि बोसोरारि थान्दै जखनथाय जोंहा खुंनो दङ। दा बेखौ माखासे सम आरो थासारिखौ जों नोजोर होनानै दिनै बे बिटिआर एकर्ड फालिनायजों लोगोसे जोंनि बे 51थि बोसोरारि थान्दै जखनथायनि जिखिनि इभेन्ट्सफोर जेरै गेलेमु आयदा, हारिमु आयदा आरो थुनलाइ आयदानि जिखिनि बादायलायनायफोर बे गासै बादायलायनायफोरखौ दिनै जोङो लादों खुंदों आरो बेजों लोगोसेनो जि डिस्ट्रिक्ट वर्किं कमिटि DWC खौबो जों दिनैनो जिरायखानाय जागोन। दा सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 51थि बोसोरारि थान्दै जखनथाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो 5 फेब्रुआरि खालि जोङो फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय आरो डेलिगेट जों जिरायनाय बेखिनि समखौ जों लानाय जादों। खारन मिरुनि हाबाफारियाबो 5 फेब्रुआरिनिफ्राय जिहेतु जागायगोन जों जिल्ला हिसाबै गोबां बेबायदि सम मोनसोनाय नङा। दा दिनैनि बे सानाव जि मोनसे हिस्ट्रिक डे 27 जानुवारि एकर्ड खालामनाय मोनसे सान थांनाय 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद NDFBनि मोनब्रै फेक्सन लोगोसे UBPO जथायै भारत सरकार आरो आसाम सरकारजों मोनसे गोरोबथायाव फैयो आरो बे गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होननानै जों बयबो मोनसे गनायथि होदों आरो जिहेतु बिनि गेजेरजों जोंनि गेजेराव खोब बेबायदि आन्दलन जुजिनाय बेफोरो फ्राय खमिफैदों। दा दिनै 6 बोसोर आगान होबाय दुखुनांथावै जों बेखौसो बुंनांगोन जे माखासे दफाफ्रा मावफुंजादोंब्लाबो आरो माखासे दिनै कन्टिनिउस मोनसे प्रसेसआव दङ। खिन्थु खैथामान दफाफोरा दिनैसिम मावफुंजायाखै। बेखौ लानानै दिनैनि बे एकर्ड डे फालिनायनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जोंनिफ्राय दाबि जे कुनु जेबो मोनसेबो दफाफ्रा थालाङा जासे आरोबाव गोलाव सम लायालाबासिनो खम समयनि गेजेरावनो मोनफ्रोमबो दफाफोरखौ जिफोरानोखि मावफुंनो दासिमहालागै दङ बेखौ मावफुंनो नांगौ। बेखौ जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों खावलायदों। लोगोसेनो बे एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखायनो जोङो दिनै 10,000 पस्ट कार्डनि गेजेरजों 10,000 पस्ट कार्डनि गेजेरजों भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिसिम जोङो बे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जों लाइजाम लिरहरनाय हाबाफारि लादों। इमेलनि गेजेरजों 5,000 खमैबो 5,000 इमेलनि गेजेरजों बे दफानिखौ जि मोनसे स्पिरिट लानानै खालामनाय जादोंमोन बे एकर्डखौ बे एखे स्पिरिटजों बिनि दफाफोरखौबो मावफुंनांगौनि थाखाय जों दाबि जों दैखांहरनाय हाबाफारि जों लानाय जादों। आसा थिदों जोंनि जि एकर्ड बे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायाव
भारत सरकार आरो आसाम सरकारा जेबो बेबायदि थालांजायाजासे खामानिखौ मावगोन आरो जुदि मावाब्ला बिनि थाखाय जोङो बिहित बेबस्था जों लानो बाध्य जागोन आरो जों जिल्ला आफाद हिसाबै जोङो बेखौबो सावरायनाय जादों जे फैबाय थानाय समाव जुदि नैबे जि 57थि बोसोरारि थान्दै जख'न्थायनि गेजेरजों जों माखासे थांखि लानो थाखाय जों थिग खालामदों जुदि जोंनि बे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंजोबाब्ला जोङो माने जि मोनसे आन्दलनखौ दोनथ'नायनि जि मोनसे रेजुलेसन लानानै दोङोमोन बेखौ सासपेनसनाव दोननाय बेखौ बोखांनो थाखाय जोङो बाध्य जागोन आरो बिनि थाखाय जोंबो मोनसे रेजुलेसनबो लानो थाखाय जों थिग खालामनाय जादों मिरुसिम दैथायहरनो बेखिनि